Hello, खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा कुंगु यूट्यूब चैनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायहरजोबबाय दा आङो क'क्राझाराव दं ओमफ्राय दा क'क्राझारनिफ्राय देरबिलाव थांगोन देरबिलाव दासिमबो आङो लकेलखौ प्रमोशन खालामफेराखै जायगाफोरखौ ओंखायनो आं दा एबार क'क्राझारनि लकेल जायगाफोरखौ प्रमोशन खालामनो सानदों दा आङो क'क्राझार टाउननि नैबे फ्लाइअभार दं फ्लाइअभार बे ओमफ्राय बेनिफ्राय डिस्टेन्सआ 22 किल'मिटार होदों क'क्राझार फ्लाइअभारनिफ्राय देरबिलसिम दा जों थांनाय लामाया जाहैबाय नैबेजों थांगोन थांनायाव मा होनो सराइखेला बे लामाजों ओरै थांगोन ओमफ्राय दा फैनायाव बै मोननै लामा दं होननानै खोनादों ओरै मोनसे बैजोंबो मा होनो बै नाराबारिजोंबो फैनाय मोनसे लामा दं दा जायखिजाया आं एबार थांनो नागिरनाया नैबे सराइखेला लामाजों थांगोन आरो दा ब्लगखौ इन्जय खालामदो बेनिफ्राय 22 किल'मिटार जायो थांगासिनो एबार लकेलनिखौ एक्सप्लर खालामजोबसै आं दासान्दि भिडिअ'आ कन्टिनिउ फैबाय थासिगोन एबारनिफ्राय दाख्लि एसे गेप थाद'दोंमोन एबार कन्टिनिउ फैबाय थागोन सिन्था खालामनो नाङा नोंथांमोन दा सिङाव हाबबोबाय ओमफ्राय सिङाव हाबबोनायाव सासेयावथ' नङा माने बाइकआव 100 रुपिस लायो ओमफ्राय कारनिबा 200 लायो ओमफ्राय बासनिबा 300 लायो आरो बियो माने क्लिनिं आरो एन्ट्रि चार्जनि साफा खालामनायनि जायगा साफा खालामनायनि बाइकनिया 100 लायो जायगाया नायदो बेलाय उनाव नायबिनो Just run until the edge and fall into me and see where this could end. We go right and leave this world behind. Can you hear me? Do you feel me? जों नैबे ओरै फारसेथिं फैबाय बे फारसेथिंनियाव बाहायबो फैसा लायो बाहाय मा होनदों दं देरबिल पिकनिक स्पट मेनेजमेन्ट कमिटिनिफ्राय बाइकफोरनियाव 50 रुपिस लायो टु हुइलारनियाव आरो Imprison my fear, just pull me away, pull me away. Secret fantasies of me. Will they ever see the light of day, light of day? दा दहाय जों थांनाया बैमोन दहाय दा थांनाया दहाय जों बैमोन दहाय जानाखि आं थांदोंमोन ना देरबिला बेबो देरबिलखौनो होनखागोनदां
बैथिं थांदोंमोन दहाय र' बैथिं थांदोंमोन दहाय बैथिं थांदोंमोन आं दहाय बबेहाय बै नुहुरनायाव ओमफ्राय ओरै गिदिंनानै नैजों फैबाय ओरै गिदिंनानै फैबाय आरो ओरै लामा नैबेजों गिदिंबोनानै फैलाय बैजों नैबेजों ओरै गिदिंबोबाय ओरै फैबाय बिदिनो जायगाया बिराद मोजां फ्रेश ओरै माइ गायनायबो दं खाथियाव ओमफ्राय दसे बेहाय रेस्ट लानानै बेरायहैबासो दस्रा जायगाथिं माबा दं जिरायनो मोजां आरो दा दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो नोंथाङा जुदि बेल आइकनाव प्रेस खालामाखैबा आगदाथिंनि बेल आइकनाव प्रेस खालामदो गोजोन्थों मोननिसिम बाय बाय